दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिबो अपिनियन लानानै जोङो मोनसे रेजोल्युसन एडप्ट खालामबाय बे 4 लैंग्वेज फर्मुलाखौ जों कमप्लिटलि रिजेक्ट खालामो अपोज खालामो आरो जि नेशनेल माने पलिसि दङ माने लैंग्वेज पलिसि दङ 3 लैंग्वेज फर्मुला माने राष्ट्र भाषा हिंदी इंलिश आरो मादार टांग जोङो बर' हिसाबै जोङो बर' मिडियाम बर' राव इंराजि आरो हिंदी 3 लैंग्वेज फर्मुलाखौनो जोङो जेब्लाबो मानिबोदों दिनैबो मानिदों सिगाङावबो मानिदों उनावबो मानिगोन नाथाय आसामा गोदानै नोङो 4 लैंग्वेज फर्मुला जाबसिनना होयोब्ला जों बेखौ मानिनानै लानो हाया साउथ इन्डियायाव जों नायदों जे नेशनेल माने लैंग्वेज पलिसि 3 लैंग्वेज पलिसिखौनो बिथांमोना मानिबावाखै जेराव तामिलनाडु बायदियाव इंराजि आरो तामिलल' सोलियो बेयाव माने हिन्दीया सोलिबावा दा बेखायनो आसामा माल्टि लैंग्वेज स्टेटबाबो जोङो जिखौ माने इंटिग्रिटिनि बाथ्राखौ आसामाव बुंनो नागिरोब्लाबो दिनै इंटिग्रिटिनि नामाव जोंखौ डिप्राइभ खालामनाय जोंनि सायाव माने फोर्स जाबसिननानै माने लैंग्वेज बार्डेन होनायनि जि फर्मुला बेखौ जोङो गनायना लानो हाया साइन्स एन्ड टेक्न'लजिनि डिजिटेलनि जुगाव स्किलनि जुगाव जोंनि स्टुडेन्टफ्रा बिगियानाव बा गुबुन गुबुन दिगाव एडभान्स माखासे एजुकेशन जिखिनि गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ बे समाव लैंग्वेज बार्डेन होनानै जोंनि स्टुडेन्टफोरखौ माने जि मोनसे प्रेसार होनो नागिरनाय बेखौ जों गनायना लानो हाया बे सरकारा दाजेननायनि उनाव जोङो नुदों जे मोनसे दिगा जाहैबाय सुक्तिनि उनाव सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों आरो सरकारजों सावरायनांगौ सरकारखौ प्रेसार होनांगौ बे दिगखौ जोङो नोजोर बोनानै खामानि मावबाय थादों गुबुन मोनसे फारसेथिङै जोङो नुदों बे सरकारा जोंनि ट्राइबेल बेलेन्ट ब्लक बिटिआरनि 6 सिडुल एरियायाव नेपाली ग्रेजियास आरो काल्टिभेटरखौ बोखांनानै गरखा खालामनाय सदिया माने नोङो बेल ब्लकआव नोङो आहम मरान मटक सुथियाखौ प्रटेक्टेड क्लास खालामनाय गरखाफोरखौबो खालामदों आरो मुरखं सेलेगावबो बेबायदिनो खालामदों बिनि फैयै फैयै रिसेन्ट दाख्लैनि जि माने केबिनेट डिसिसन बेयाव कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरेलाव सरकार लेभेलसिम जि लेन्डनि प्रप'जेला थाङोमोन लेन्ड माने सेलिं लेन्ड पार्चेसिं आरो पाट्टा होनाय बेखौ 17.5 निउ लेन्ड पलिसि आसामनि बेनि बे क्लजखौ माने गैया खालामनानै बोखांनानै डाइरेक्टलि डिसिनो अथराइज होबाय आरो डिसियानो हानि ट्राइबेल बेलेन्ट ब्लक कामरुप मेट्र' आरो रुरेलनि थाखाय बेयो माने हा बायलाय फानलायनि अधिकारखौ होनो हायो बा बे गासैबो खामानिखौ मावनायनि थाखाय बेनो अथरिटि होदों दा जोंहा डिसिनि सायाव सन्देह दङ दिनै कामरुप मेट्र' आरो रुरेलाव होदों गाबोन गुबुन गुबुन बेल्ट एन्ड ब्लकआवबो होगोन बेनि खुनु माने बाथ्रा गैया दा बेखायनो जोङो मैया CC2आ आसामनि गासै ट्राइबेल अर्गानाइजेसन एबसु ट्राइबेल संघखौ जों ज' लोगो नांनानै जोङो प्रेस मिट खालामदों प्रेस मिटनि सिगां प्राय 3 घन्टा जोङो डिसकासन खालामदों आरो बेयाव जोङो बिनि सायाव स्ट्रंलि अपोज खालामदों आरो थांनाय 8 सेप्तेम्बराव आसामनि चिफ मिनिस्टारा कयनाधरायाव CC2आ जों मिटिङाव जिरायदोंमोन ट्राइबेलनि 11टा इस्युखौ लानानै बेकलग भेकेन्सि बेलेन्ट ब्लक प्रटेक्शन फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेशन हा हुनि बाथ्रा गासैखौबो लानानै 3 केबिनेट मन्थ्रिनि केबिनेट कमिटि अन ट्राइबेल इस्युज दानो गोनांमोन सप्ता खनसेनि गेजेराव नाथाय दिनै 2 मास जाबाय बिथाङा बेखौ मावफुङाखै